दिनै जों मैगं खानो फैदों गाइस दिनै खुथ्रा मैगं जों खानानै मोनबाय आरो मोजां जानानै दंमोन नै खुथ्रा मैगं नै बे लिफाफायाव खाखांबाय आं सोखांबायबो नै खुथ्रा मैगं बोथोरा जोबोद मोजां जादों एसे सिगाङावहा अखा हादोंमोन आरो अखा हानानै जायगाफ्राबो समायना जाखांबाय नै गाइस दा जों मैगंखौ खांबाय आङो जलंगा हमग्रा जानायमोन जाना जाहा खानाय जादों खांबाय दा जों थांसै गाइस जोंनि न'नि उनथिंनो दंमोन गाइस दा मोनाबिलिबो जाबाय बोरो गाइस बेयाव भाइडेलेटा मैगं दं मादिबा मोनामो बे एसे मोनामसुबा मानि बे गोथाङावहा नै गाइस फाथैलाय बायदि नुदों किन्तु मादिबा गोथांसिया मोदोमो बिनि मोदोमनाया गाइस दाउफ्राय आथिंबो खाना लाबोबाय खुथ्रा मैगं खाना लाबोबाय हाथी खुमथाय गिदिर मैदेर खुमथायबो होनना बुङो खुमथाय गिदिर खानानै लाबोबाय आरो बेखौ जोङो खावनै खालामनानै एवनानै जागोन आरो मोनसेया बाथोनबो देगोन भाजा बनायनानैबो जागोन एसे बाथोनबो देनाय जागोन दानो मैगंखौ लाना फैबाय थादो आं दा मैगं खिथिनोसै आंनि मैगङा गाइस आं बेयाव मैगं गायना दोनदों गाइस नै बिथिंगालि मैगङा जागासिनो दङ हा बेयावहा थाइबें जागासिनो दङ बेनिफ्राय केरेला आइथिंनाय मादि गावदो गाइस आरो पुरा बिजली गावगासिनो दं गाइस बेनिफ्राय फाथो दङ गाइस बेनिफ्राय पालाक दङ गाइस बेनिफ्राय फानलु लता आरो फानलु फिरिंगिबो गायना दोनदों आं बेयावहा ओमफ्राय भल जिंखाया थायगासिनो दं गाइस ओइयावहा आइथिंगालै बेनिफ्राय था सिमलिबो थुना दोनदों बेनिफ्राय भिन्दी गेजेर जागासिनो दं नै गाइस बहुत बिबार बारना दं भलफ्राबो नै आं बारान्दानिफ्राय बेयाव जागासिनो नै बाजैया जाहा नैलाय नै बेलाय जोंनिया जिंखाफोरा न' बाजे बेलाय जिंखाया थायगासिनो दं लोगोफोरनो जिंखा थायगासिनो दं बेलाय नै ओइलाय जिंखा बिथाया फिसा थायगासिनो दं थायबोबाय थादों ओइ गाइस बिजौबो दं फिसा थायबोगासिनो दं ओइलाय नै बिथिं दा नै सां होनो हायाखै गाइस न' बायदिथ' जायाना बेयावहा एसे डिसिप्लिनखौबो मेनटेन खालामनो गोनां बिनि थाखायनो बिथिं गेट बायदि होना होबाय जों गेटथिं मानबायना एकदम बिथिं हाग्राथिं थांसिगोन गाइस ओइलाय बिथिंगालै सजनाबो दं जोंहा सजना जागासिनो फांसे बिफाङानो जोङो बिथाइनि समाव बिथाइ जानानै दानना होदोंमोन दान्थाफोरखौ दा एकदम झुप्रा जानानै नै बेफोर पुरा सजनानि बिलाइ जाग'हाय बेनिफ्राय दा गाइस बेयावहा नै अखा हानानै दै थाबाय दा हाब्रु नांगोन हाथिङाव आइलाय दै थाबाय बिथिं आं थांलिया दा गार्डेनावहा दा एकदम जिंखाफ्रा बेयावहा थायनानै दं आरो दाखालिबाव अखा गैयिनि थाखाय एसे मादिबा जारेरे मुलेले जालांदोंमोन दा थिगानो जादों बेनिफ्राय गाइस आरो नै फांसे फांनैबाबो बेखौ गायना होदों गाइस बेखौ नुनानै मिथिखाबाय जोंनि मानसिया आबाद मावो नालाय आबाद मावनाय मिथिखायो नोंथांमोना नैबेलाय नै बे बिन्स गाइस बिन्स मोजां जादों गाइस बिदिनो गावा मावनाय आबादनिफ्राय एसे मैगंखौ जाबा माने देहाफ्रा मा एसे मोजां थागोन खोमा होननानै जोङो बेखौनो फांसे फांनै गावा गायनानै लादों खामानि थांनायजों लोगोसे बाजैयाबो फायनानै एकदम मैगं सैगं लगायनानै दोनदों आरो बाजैयाबो गार्डेन फिसा मोनसे बेनो जोंनो एकदम मिलिना सब गायलायनाय ओमफ्राय आरो दा बाजैया एकदम उसुंदा जिउनो मोनसे बुस्थु गायना होनदों आरो खिथि लायनोसै फाय बाबा फाय हे बाबायाबो जोंहा एकदम दिनै अखा हानायखाय फिटफट जाहाथे लोमजानो नाथो नै बेखौ पुदिना होननानै दा बुङो आं दा मा बुंसै बर'हा मा बुङो नै पुदिना
मोजां दाखालि बावसो गायहांदोंमोन गोबोरखि होनानै मोजां जादों नै बेफोरनि सायाव पुदिना दं जों बाथोन देनानै जागासिनो दङ हारा सातनि बेनिफ्राय बेखौ प्लास जोङो दैयावहा मिक्सियाव पिसिनानै दैबो जुस बनायना लोंदो जों मोजां नाङो नै एल'भेराबो गायना होदो दा बेखौ मोखाङावबो लगायो आरो नै बेखौबो गायना दोनदो जों दा माजे खमाय बेखौबो जायो जोङो अन्थाइ जाबा मानि होननानै बुङो उदैफोरावहा देनानै लोंनांगोन होननानै नाथाय जों दा देनानै लोंथ'वाखै थेवबाबो गायना दोननो हागोन नै फानलुखौबो गायस फानलु बिफांबो दं नैबेलाय नै फिथाइ थायगासिनो दं गायस नै बिबार बारियाव आरो नै बिबारबो दङ फांसे फांनै बिबारबो दिना समायना जायो नायनो लागै दे दिनै एसेयावनो दिनैसै गायस बाय बाय